हामबाय दिनै जों पेकुाljala ADC भिलेजनि नन्दलाल गामि एकनं वाट' chubakha nukhungo जों दिनै फायस'फैया सिनो संसारनो याखारि थांखा सम्प्राय देब्रमा एं पेकुaljala ADC भिलेजनि एकनं वाटनि ताई बिनि साजला खरकनि दङ बसकाङाव 5000 बिनि साजला खरकसा राजेश देब्रमा जों बनो जे बुबाग्रानि आइदुलि दिनो जे बुबाग्रा जे बेबे सुगियानो जेरनानि बागैनाय जोंनो जे दागिमानि सिङाव हायकेनो दिनै फाउन्डेसन देताय TIPRA MOTHA आसाइमानि साल अ सालनो रबे जों दिनै chubakha nukhni borokno सिङाव हायकेनो जे मानतै जों सुबालायनो होननायखौ जों दिनै नन्दलाल गामिनि एकनं वाट' पेकुaljala ADC भिलेजनि जों फायस'फैलायखा अ जागा फायमान जाफैखा YTF नि पेकुaljala पलिटिकल डिस्ट्रिक्टनि बरं गोनां जुटन ताई पेकुaljala ADC भिलेजनि न अ वार्डनि प्राइमारिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बरकनि जत सुबा माबायसों दलखे जे मानतै जों कालेक्सन खालायनायखौ जों सुबाना होनो दिनै फायस'फैलायखा अबनो जे मानतै जों दाबु याफार लायनाय के नरा बबदल नङै नरा चुबाना फायखाव जगावा जों के TIPRA MOTHAनि सिनि 17 ब्लागाति एसेम्बलिनि ताई पेकुaljala ADC भिलेजनि गिनायखौ जों बिनर फायस'फैया इनकानि सिनिमुं किसार दे आंनि सिनिमुंके 17 ब्लागाति एसेम्बलिनि पार्टी TIPRA MOTHAनि कलम प्रेसिडेन्ट परदेश देब्रमा